खुलुमबाय। दिनै 11 जुन 2024 मंगलबार। कामरुप जिल्लानि सिङाव थानाय बक'नि जंगाकालियाव गुनुजित बर' मुंनि सासे सुबुङा गावनि न'नि फांखाया गाज्रि जानायखौ गरमनि जाहोनाव फाहामबाय थानाय समाव हरखाब लाइनजों बोगथाबजानानै थैदों आरो बक' ओनसोलनिनो टिनि गारियाव अभिजित बर' मुंनि सासे गथ'आ सनेश्वरी दैमायाव दुगैनो थांनायाव दैयाव गबनानै थैदों। आसामनि करिमगन्जआव गंनै ट्राकनि गेजेराव गिथाव बाथाव खर'जों खर' सौदावनानै जाब्रबथाय जादों आरो बे जाथायाव सासे ट्राक ड्राइभारा जिउ गोमादों आरो गुबुन गंसे ट्राकनि ड्राइभारा जाथायनि उनाव स्पटनिफ्राय खारखोमालांदों। थैनाय ट्राक ड्राइभारनि मुङा जाबाय शंकर दास। उत्तर प्रदेशनि बुलंदशहराव सासे सुबुङा लोगोजों पार्टी खालामनाय समाव आरो पार्टीखौ खालामखांनायनि उनाव बिनि सासे लोगोआ फाल्तु खालामनानै हा सुना होनायनि सायाव नांलाय खमलाय जानायाव बिसोरनि गेजेराव नांलाय खमलाया बांद्राय गेजेर जानायाव हा सुग्रा लोगोखौ गोबौआ चेयारजों गाग्लोबनानै बुथारदों आरो दायनिगिरिया उनाव पुलिसजों हमजादों। बुथारजानाय लोगोनि मुङा जाबाय राहुल कुमार, 32 बोसोर बैसोनि, आरो बुथारग्रानि मुङा जाबाय अंकुर कुमार। अंकुर कुमार आरो राहुल कुमारनि गेजेराव हा सुनाय आरो फाल्तु खालामनायनि सायाव नांलाय खमलाय जानायाव बे जाथाया जादों। केरेलानि आंगामालायाव गंसे न'आव हरखाब गिथाव बाथाव अर खामनानै 4 सुबुङा जिउ गोमादों। कारेन्ट शट जानानै बे जाथाया जादों। थैनायफोरा जाबाय विनिश कुरियान, बिनि बिसि अनुमल मेथ्यू, बिसोरनि 2 गथ'फोर ज'आना बी कुरियान आरो जेसविन बी कुरियान। CGPG टीम सानमारि पुलिसआ पानमासाला सिखावनि सायाव अपारेशन लन्च खालामनानै 2 दायनिगिरि सिखावखौ एरेस्ट खालामदों। ट्राकआव 50 लाख रांनि रजनीगन्धा पानमासालाखौ खावनानै लांबाय थानाय समाव सिखावफोरा हमजादों। हमजानायफोरनि मुङा जाबाय मोहम्मद मनिरुल इस्लाम आरो अरुण रय। जम्मु एन्ड काश्मीराव धोरोम सिबिग्राफोरा गंसे बासजों थांबाय थानाय समाव बिसोरनि बासखौ उदखारिफोरा गाग्लोबदों आरो बे जाथायाव 60 सुबुङा जिउ गोमानायजों लोगोसे 33 सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जादों। बासआ तेरियाट गामि शिव करि मन्दिराव थांबाय थानाय समाव उदखारिफोरा गोजाननिफ्राय फायारिं खालामनायाव बे जाथाया जादों। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दङ आरो बे जाथायखौ लानानै हादोर नाङैनो गोबां सावरायगासिनोबो दङ। धोरोम सिबिग्राफोरा गंसे बासजों थांदोंमोन बे मन्दिराव आरो लामा ससेयावनो बिसोरनि बासखौ माखासे उदखारिफोरा फायारिं खालामो बा गावो, गुलि गावो। गोबां दावबायारिफोरा बेहाय थाङो। दा बिसोरल' नङा, गोबां धोरोम सिबिग्रा मानसिफोरा बे जायगायाव थाङो आरो थांनानै खुलुमना फैयो, बोर लाना फैयो। दा बेबायदिनो जोंनि भारताव बेबायदिया सोलियो। सोरबा जोंनि बे आसामाव फैयो, कामाख्या मन्दिराव फैयो गोजान गोजान जायगानिफ्राय, सोरबा आसामनिफ्राय केदारनाथआव थाङो, जम्मु एन्ड काश्मीराव थाङो, गुबुन गुबुन जायगाफ्राव बिदि दावबायलायो आरो जेरै यात्रा बेयावबो थांनाय जायो। दा बिदिनो थांदोंमोन नैबे माखासे फोरबोनि सानाव। दा बेहाय थांबाय थानायावनो माखासे उदखारिफोरा गुलि गावो आरो बे जाथायखौ सोर सासे उदखारि आफादा खालामदों बेखौ दा नायबिजिरगासिनो दङ आरो बेखौ लानानै गोबां दैदेनगिरिफोरा दुखु मोननाय फोरमायदों आरो बेनि सायाव माखासे खौरांगिरिफोरा बाथ्रा बुंदों। नाथाय जम्मु एन्ड काश्मीराव मानि थाखाय बिदि गले गले जादों बेखौ नोंथांमोना मिथिखायो जानांगौ। जम्मु एन्ड काश्मीरा माखासे बाहागोआ भारतनिफ्राय उदां जानो लुगैयो आरो माखासे बाहागोआ पाकिस्तानजों थांनो लुगैयो आरो माखासेफोरा एक्सट्रा हादोर लुगैयो। दा बेहायनो उदखारिफोरा जोबा आरो गोबां उदखारिफोरा बे जाथायाव गावथारजाबायबो। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।